मानसिया माथो ससमाखौ गोसोम होनलायलायथारो ससमा गोसोम बुंबालाय मा जानो बेना जय बांलानिसो ससमाया समानायथ' गलाम नङा नों बायदि सात दालि मोख्रा बायदि ओरै बारलाय जेराव फैसा नुबा बाव थांनाय गान खनसिंलाबायनानै जाग्रा थाखा खनसायबायनानै जाग्रा व्यक्ति आं नङा सिलरा फंबाय बुजिबाय नों प्रेक्टिकल बसुमतारीखौ मा होनदों नोंथांमोना इन्ट्र भिडिअआव नुबोखाबाय आरोखि ना लोगोफोर दा आं बे भिडिअखौनो लानानै फैदों जोंहा समान बसुमतारीया प्रेक्टिकल बसुमतारीखौ मा बुंदों बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो देखायलांगासिनो दङ माने समान बसुमतारीया बुंदों जाहैबाय माने प्रेक्टिकला सासे माने ओरैबा ओरै थाग्रा मानसि ओमफ्राय फैसा खांबायनानै गान गाबायनानै गान खनबायनानै जाग्रा मानसिसो होननानै बुंदों आरोखि ना ओमफ्राय आङो माखासे बाथ्राखौ खोन्थालांबावनो सानबाय लोगोफोर नोंथांमोना बयबो मिथिखागौ जानो हागौ बा ससियेल मिडियानि गेजेरजों नुखाबाय जानो हागौ आरोखि ना मोनसे बाथ्राखौ बुंबावदों जाहैबाय प्रेक्टिकल बसुमतारी आरोखि ना जोंनि बर' समाजनि बा बर'फोरनि गेजेरावहाय सोरबा फिथा फाननानै जाग्रा सोरबा मैगं थाइगं फाननानै जाग्रा सोरबा दखान होग्रा बिसोरबायदिखौ मुगैयो होननानै फोरमायदों आरोखि ना जोंना समान बसुमतारीया दा मा बुंबावदों समान बसुमतारीया नोंथांमोननो आं बे भिडिअनि गेजेरजों देखायलांगासिनो दं लोगोफोर नोंथांमोना नायलां एसे सोंहरनो गोसो जादों आरोखि ना जोंहा मागथाइगाव दुलागाव खासियाबारि आरोखि ना गलादाङि बिसोरनि मानसिफ्रा आंनि भिडिअखौ नायदोंबा आरोखि ना बे थिंगिनि मानसिफ्रा आंनि भिडिअखौ नायदोंबा प्रेक्टिकलखौथ' मोजां सिनायखागोन नोंथांमोना प्रेक्टिकला माबायदि मानसि थगायनानै जाग्रा ना बिबायनानै जाग्रा ना मा टाइपनि मानसि नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो आरोखि दै आं मिथिनाय बायदि आरोखि दा समान बसुमतारीनि बुंनाया बेसेबां सैथो ओमफ्राय नोंथांमोननि मिथिनाया बेसेबांसिम बेखौ नोंथांमोना आंनि बे भिडिअनि गेजेरजों कमेन्टजों फोरमायहरदो आंबो मिथिनाय बायदि आरो उननि समाव आरो आं भिडिअ खालामबाय थानो हानाय बायदि आरोखि ना लोगोफोर दा आङो भिडिअखौ देखायलांनि नोंथांमोना नायलांदो प्रेक्टिकल फंबाया एबा सिलरा फंबाया आंखौ मा बुंदों मानसिया माथो ससमाखौ गोसोम होनलायलायथारो ससमा गोसोम बुंबालाय मा जानो बेना जय बांलानिसो ससमाया थारमाने सिलरा फंबाया आंखौ बुंबाय समान बसुमतारीया जेबो रेंकनि मानसि नङा समान बसुमतारीया सासे गर्जन मुसाहारिजों फिजानायसो समान बसुमतारीया जेबो आइडिय'लजि गैया समान बसुमतारीया सासे गामिनि दखानदारसो समान बसुमतारीया समाजजों एबा राजनितिकआव बेहा जेबो गोहोम खोख्लैनो हानाय गोहो गैया समान बसुमतारीया आंनि मिरामिस जानायावबो थानो समायानो समान बसुमतारीनि ससमाया गासिबो जय बांलानि जोबसोनो रायजोफोर बेबो गामिनि दखानदारसो समान बसुमतारीया हलसेलार नङा हलसेलारबा रेसपेक्ट होगौमोन नाथाय गामिनि दखानदारसो सबाय दालि फानग्रा थारमाने बेयो जाहैबाय सिलरा फंबायनि साननाय समान बसुमतारीया गामिनि सासे दखानदार बेहा जेबो भेलु गैया बेहा मान सन्मान जेबो गैया अब्ला बिथांनि साननायाव नोंथांमोना मा सानदों आं दिनै दखान होनाया 10 बोसोर जाबाय आङो गामियाव दखान होनाया 10 बोसोर जाबाय आं ग्रसारि दखान एबा गालामाल दखान माने गालामाल दखान होग्राफ्रा जेबो माने सन्मान गैया जाहैदों बिनि मथे अब्ला गोबां रायजोफोर दङ गोबां सुबुंफोर दङ आं बायदि दखान होनानै जाग्रा सोरबाया फुटपाथाव गय फाननानै जाग्रा सोरबाया फुटपाथाव फिथा सावथिं बायनानै जाग्रा सोरबाया फुटपाथाव नोङो मम' चावमिन दखान होदलाबायनानै न'खर खुंग्रा सोरबाया नोङो रिक्सा सालायनानै जाग्रा सोरबाया थेला बोनानै न'खर खुंग्रा सोरबाया बेटारि गारि सालायबायनानै न'खर खुंग्रा सोरबाया सोरनिबा ओंखाम संलाबायनानै न'खर गावनि गथ' गथायखौ खुंग्रा अब्ला बैफोरबायदि व्यक्तिनि मानसिफ्रा जेबो माने भेलु गैया जेबो माने सन्मान गैया बियो जाहैबाय जोंहा सिलरा फंबाय आइडिय'लजि जिबि फिल'सफि जिबि बिथां
नोंथाङा जुदि इसिबां आइडिय'लजि दङमोनब्ला नोंथाङा जुदि इसिबां फिल'सफि गोनांमोनब्ला हाग्रामानि आइडिय'लजिजों हाग्रामानि फिल'सफिजों मानो खारनाय नोंथाङाथ' गोरों गोरा नोंथाङा हारसिङैनो गोदान पार्टी खुलिनो हायोमोन ना नोंथाङा हारसिङैनो गोदान पार्टी दानो हायोमोन ना दिनै नोंथाङा सासे गोरों गोरा राखा आइडिय'लजि गोरों फिल'सफि गोनां मानसिया दिनै मानो हाग्रामानि आइडिय'लजिजों खारनांगौ गोनां जाखो प्रेक्टिकेल फंबाय समानखौ सानदों नामा नोङो समाना जेबो भेलु गैया होननानै समाना नों बायदि थाखा लुबिया नङा इउपिपिएलनि समाव नोंथाङा 10 लाख बिदोंमोन थेवबो नोंथांनो बै कारिगावनि रेजर्टआवहाय 5 लाख थाखा हरदों आरो नोंथाङा लरेन्स एमएलए नाव 10 लाख थाखा बिदोंमोन 10 लाख मा दं नोंनावलाय मा दं दिनै बिपिएफआ देरहाबाय बिपिएफजों थांलायबाय बिपिएफआव थाखा फैसा लुथिलायबाय बेनो नोंनि आइडिय'लजिया बेनो नोंनि गोरोङा दिनै समान बसुमतारीखौ नोङो मिथिया हसिया गामिनि दखानदारसो होननानै नोंनि मथे दखानदारा माने जेबो मान सनमान गैया नोंनि मथे आंनि गाहाय थाखोनि गरिब गुन्द्रा मावनानै जाग्रा हाजिरा मुजा दिन हाजिरा मावनानै जाग्रा दखान होदलाबायनानै जाग्रा गय फाथै फानलाबायनानै जाग्रा मैगं थाइगं फानलाबायनानै जाग्राफ्रा नोंनि मथे जेबो माने गुन गैया बिथांमोनहा जेबो मान सनमान गैया नोंनाव बेसेबां मान सनमान दङ सिलरा फंबाय नोंहा बेसेबां मान सनमान गोनां जे नोंखौ मिथियै रावबो गैला नोंखौ बुजियै रावबो गैलिया जोंनि रायजो राजाफ्रा दिनै नोंथाङा सासे ग्रसारि गालामाल दखानदारखौ जे बैफोरबायदि खोथा बुंदों जेबो आइडिय'लजि गैयानो समान बसुमतारीया नोंथाङा मानो समान बसुमतारीखौ मोजां मथन डिटेल्स लायाखै जे समाना मबे कलमनिफ्राय फैनाय समाना मबे न'खरनिफ्राय फैनाय समाना माब्रैहाय गामियाव गालामाल दखानदार जाफैया मानो मोजाङै सोङाखै आं दखान होनाया 10 बोसोर जाबाय 10 बोसोर 10 बोसोराव आं गोबां जोंनि ओनसोलनि रायजो राजाफोरखौ आं हेल्प खालामदों सहाय खालामदों गैयै समाव आङो सोरनोबा 2000 बाखि हरनाय सोरनोबा 3000 बाखि हरनाय सोरनोबा 5000 बाखि हरनाय सोरनोबा 6000 बाखि हरनाय सोरनोबा 20000 बाखि हरनाय सोरनोबा 30000 बाखि हरनाय दासिमबो मोननांगौआ आंनाव 1.5 लाख थाखा दं दखाननि बाखिया आरो आङो 2.5 लाखसो आङो इनभेस्ट खालामनानै बैनि इन्टारेस्टआ आंनाव दा 25000 करि मान्थलि फैयो बे जाहैबाय आंनि बिजनेस बुजिबाय बेयो जाहैबाय आंनि बिजनेस सिलरा फंबाय समानखौ नोङो गामिनि दखानदार होननानै इसेबां नेग्लेक्ट दा खालाम बे जोंनि गरिब गुन्द्राफोरखौ नोंथाङा एसे सिनायनानै ला बुजिबाय दा नोंथाङा मोजां मथन समाननिखौ डिटेल्सखौ लानांगौमोन कि जाने जाय व्यक्तिया नोंनो खोन्थाहरदों बै मानसिया आंनाव 6-7 हाजार बाखि जानानै 2-3 बोसोरजोंसो होनो हानाय सोरबा सासे व्यक्तिया जानो हागौ हयथ'बा गावनि आन्दाराव थाजानो लुबैनाय थाखा फैसानि लुबिया गावनि बाथ्राजों सोलिजानो लुबैनाय सोरबा सासे व्यक्तिया जानांगौ नों मानो मोजाङै डिटेल्सखौ लायाखै समाना माब्रै देरबोआ समाना मावनानै जानो थाखाय हा हु दङ दखान सोलिनो थाखाय थाखा फैसा थोजासे दङ समाना एथ' गलाम नङा नों बायदि सात दालि मोख्रा बायदि ओरै बारलाय जेराव फैसा नुबा बाव थांनाय गान खनसिंलाबायनानै जाग्रा थाखा खनसायबायनानै जाग्रा व्यक्ति आं नङा सिलरा फंबाय बुजिबाय नों जेसेबां गान खननो हायोना
समानाबो हायो बुजिबाय नों आंजों ट्रेकआव खननायाव हानाय नङा फंबाय हा नोंथाङा खयथा गान खनदों जोङो गार' गानबो खननो हायो बर' गानबो खननो हायो राभा गानबो खननो हायो हिन्दी गानबो खननो हायो जोङो बुजिबाय आंहा आइडिय'लजि गैया होननानै नों माबोरैहाय बुंनो हाखो आंहा जेबो गैया होननानै हो नों माबोरै मिथिखो प्रेक्टिकेल फंबाय नोंखौ बुंदां नोंहाथ' बिराद आइडिय'लजि गोरों ना बेखायनो आंखौ मिथिखादों जानांगौ जे समाना सासे गामिनि दखानदारसो होननानै नङा होनब्ला थ' रायजो राजा नोंथांमोन आं दिनै नोंथांमोनखौ खावलायनो सानो प्रेक्टिकेलनि मेगननि नोजोरावहाय जों दखानदार एबा गरिब गुन्द्रा फिसा फिसा दखान होनानै जाग्राफ्रा आरो हाजिरा मुजिरा मावनानै जाग्राफ्रा जोंहा जेबो मान सनमान गैया जोंहा जेबो भेलु गैया जाहैदों बे जाहैबाय सिलरा लामा खान्दाय प्रेक्टिकेल बसुमतारीनि गियान आरो बिथांनि बुजिनाय रायजो राजा नोंथांमोन भिडिअ'आ एसेनोसै रायजोफोर मोजां मोनदोंब्ला बयबो शेयार आरो लाइक खालाम बेनोसै